मोजाङै दख'नाबो गाननो रोङा आङो। बोरै नुखोबा आंखौ? मोजांबा नुदोंना नुवाखै? मोस्रोमा अबाव थांखो? मोस्रोमखौ नायनो होनि र'। बोरै नुदों, मोजां नुदोंना नुवाखैबा? मोस्रोम! मोस्रोम! आगै! नोङो मानसिया जों फैलाय। दे फैलाय, मा खारै? मायो, मा जालायखो? ओइ मोस्रोम, आंनि दख'ना गाननाया जादोंना जायाखैलाय नायनाय मोजाङै। जादों दे, मानो जाया जानो? ओमफ्राय बोरै नुदों आंखौ? मोजां नुदोंना? हो? मोजां नुदों र' नुनायालाय, थेवब्लाबो एसे हामख्रें नुदों आरो। हे, नों मारगौ नामा बारा? नों मानसिया एसे हामदो। हामा मा जानो देनाय, लोमजानानै ओंखामखौनो जानो हायाखैमोन। जेनथेनै लोमजानाया हामबाय आरो माबा खुगायावसो गाराय ब्रेव ब्रेव ओंखारबावबायलै। गैया, बिदिनो हामलांबाय आं मानसिया ओंखाम जानो हायियावनो। दे जेबो नङा दे, जिर' फिगार नुदों आरो। इस नंगौ। ओइ मोस्रोम, सेंग्राफोरा जिर' फिगारखौबा मोजां मोनना मोना? आंलाय दा मा मिन्थिगौ, आं माबा गोसथोफेरदों नामा? ओमफ्राय फैसा सारादा एबार सिनाय हागोन न'? आन्दायानो लामाखौ। आन्दायनायालाय आन्दाया र', थेवब्लाबो माबा ससे लायनो होदों माथो आंखौलाय। नोङो दा ससे लायनो थांगोन होनबा आदाखौ? गामिसे थांगोन लायनो। गामिसेल'? औ, गामिसेल' थांबाबो जागोननो। गामिसे माने बै तिनालिसिम थांनोसै। ओमफ्राय मानसिया मोनफैसिगोन नामा? मोनफैथ'वाखोना, कलबो खालायाखै। आं आरो ओरैनो रेडि जाना थाबाय आरो। मोनफैगौमोन खोना, माबा अबावबा हाबबोगोननो। नोङो खेबसे खबर ला आरो। नोङो साहाखौ फुदुंना दोन दे, आं लायनो थांबा। जागोन दे। ओंखामखौ आं संगोन दे, ओंखाम ओंख्रिखौ। नोङो टेनसन खालायनाङा। जागोन दे, बेदरखौ आं संगोन दे। हे, नोङो संगोन? दे, संबानो जाबाय। लाइमोनाबोखौ नुबा मोजां जागौमोन। माबाफोर जाबाय नालाय, माथो मानसियानो फैला जोंहानियाव। जानो, जोंबो आरो गामियाव रावबो थाङाखैना ओंखाराखै। ना अबावबाफोरसो आलासि जानो थांबाय मानसियालाय। मिन्थिया, नुबा हामगौमोन। बे संसाराव मा रोखोमनि मानसि दङ, मा जातनि। थांना थानो गोसो गैला आंहा बे संसाराव। आमायाबो मा रोखोम बिदा, बिनानावा एसेबां बेमार जानानै गोलैना दङ, मुलि गरसेबो लाबोना होफैयाखै। आं बिनियावबो फैसा गैया होनना बुंदों। मा रोखोमनि मानसि दं बे दुनियायाव। गावनि असे बिनानावखौ मा एसेबो जेबो मोना नामा बेयो? बिनानावखौथ' बाद हो, गावनि जोनोम होनाय फिसाखौनो बुजि मोननो बावासो। जों आफाखौ नायाखै माने जोंफोरखौ बोरै होखारहरदोंमोन सानसे। दिनैहालागै गावनि फिसा आरो बिसिखौ नागिरफैयासै जोंनि आफाया। जोंफोरा बिमा फिसा खाफालानो गाज्रि। मा जाबावगोन इसोर जोंफोरो? इसोर जोंफोरखौ एसे नायफिनदो, जोंफोरखौ नाय। आइया दा बोरै हामगोन? आइया जुदि माबा मोनसे जायो, आंबो थांना थानो हानाय नङा बे संसाराव। आङो बाखि लायनि र' मुलि। बाखि हरगोन हराथाय? हरगोन खोना दे, मानो हरा जानो। बाखिबाबो लायगोन आङो, नङाबा आइया हामनाय नङा। दानो लायगोन आङो। आं थांना थानायाव आङो आइखौ जेबो जानो होआ। आफा इसोर बोराइ बाथौ, जेन आंनो मुलिखौ बाखिबाबो हरो दे। जेनथेनै गरसे मोनबाबो जागोन। थांसै आंहा आयं लाहानाव आलासि जाहैनो। थिगसे जाना फैगोन अमा बेदरजों। हाबा जाथ'यावनो थिगसे आलासि जाना लानोसैलाय आंहा। उनाव हाबा जाबाबा टाइमबा मोनगोन ना मोना? दिनै आयं लाहानाव थांनोसै, ओमफ्राय गाबोन आनै लाहानाव थांनोसै। बिदिनो आलासि जाबथिंबाय थानोसै आङो हाबा जायागोलागै। बे 10 दिनखौ बिदिनो आलासि जायैनो आंहा थांहोनोसै। वा जाला मोखां, अबाव थांनो नागिरदोंलै? दख'ना स्राय गानलायनानै थांगोन आरो आंहा। नोंनोलाय मानो नांगौसै?
मालाय खिन्थालाया दाला मोखाङा हौवा लोगो हमनो थांनो नागिरदों खोना मिथिगौ नोंसानि नामा खर' होन खालि हौवा लोगो हमनो थांनायखौल' नुयो बुंजागोन आंजों मानोथ' खिन्थाया मोजाङै सोंबाबो आलासि जानो थांनो नागिरदों आंहा आलासि आयं लानियाव मालाय बिहासो खम बेदर रग' जाना फैगोन ना जागोनथ' आरो मानसिफोरा ओरैनोबाबो हाबा जानो नागिरबा बेसेबा दौखायो रग' बेदर आरो बेदरल' नङा आपेल आंगुर रसगल्ला बुन्दा भाजा गासैखौबो खुदैसो गसोबायलै आपेल आंगुर बुन्दा भाजा रसगल्लानि खोनानानै आंबो थांफानि दे नोंजों आनै नङा लांफाया आङो रावखौबो लांफाबालाय मा जायोखाय मोजांसो नोंहा सासे लोगो ओंखारदो नाङा आं रावखौबो लोगो नाङा आंहा हारसिंनो मोजां आनै प्लिज आंखौबो लांफामारना न'आवलाय मा खालामना थानो मबाइलबो गैया मालाय मानसिफोरना स्क्रिन टाच मबाइल गोजा स्क्रिन टाच मबाइल थानायखाय मालाय जेबो बरिं मोना बिसोरो आंसो बरिं रिं खेबसे बुंबा बुजि मोना ना माइलै थै दाला मोखांखायनो आंखौ लांफाबा माइनाव खर'नि लस जाहैलायनाय बिनिया दाला दाबोर मोखां दाला मोखांनो गावखौनो खोब एक्ट्रेस सानना लायो खोना समायना सानना लायो खोना गोलैनाय नङाथ' खेबसे चेकिं खालायना नायनि र' दा इदिनो दं र' गोलैनाय नङा अबाव गोलैनो एसेबां मोजाङै खाना लाबोखादों आङो गोरायै र' बिबारिखौ खेबसेबो कल खालायाखै खेबसे खालायनि र' हेलौ बिबारि आं थांगासिनो मोनहैसिगोनानो बारा टाइम गैला 20 मिनिटसो दंबावो नामा दे होमबा बिबारिखौ नुसिगोन आङो 20 मिनिटसोनि उनाव नुसिगोन बेसेबा नायनो लुगैखाना दंखायो नोङो सरि आंखौ निमाहा हो जेबो नङा दे गासै मोननाङा दे आं थारमाने मोजाङै थाबाखै माने मा बुंबावनो आङो दे जेबो नङा दे गोरोन्थिया नोंनिल' नङा आंनिबो दङ आंबो नायाखैमोन आंनिनो गोरोन्थिलै आंनो मोजाङै थाबायाखै हायाव नायै आंखौ गाज्रि मोनमारनाङा दे आं थारमाने माबा सानै थाबायबोबाय थादोंमोन गाज्रि मोनालै अबाव थांनो नागिरदों नोङो बेखौ बुङा मानो माबा आङो फार्मासियाव थांनि र' मुलि लायनो फार्मासियाव सोरबाफोर मायबा जादों नामा जोंहा आइया लोमजासोदो दाखालिनिफ्रायनो लोमजागासिनो सप्तासेयानो जानोसै मुलिबो मोनजाथाराखै मुलि मोनजाबा खिजानि एसेफोर हामगौमोन खोना मुलिखौलाय मानो मोनजायाखै रावबो लायग्रा मानसि गैया नामा नोंसो आफायालाय मा होनना खिन्थाबावनो आङो नोङो गाबनाङा दिनै खिन्थानाय मा जामारदों नोंसा जोंहा आफाया आंखौनो न'निफ्राय होखारहरदो ओमफ्राय जोंफोरो आमाइलानि न'आवसो थायो मा नाथाय मानि थाखाय नोंसोरखौ होखारहरदों नोंसोरो मा दाय मावनाय नोंसोरखौ होखारहरनाय जोंफोरा जेबो दायखौनो मावाखैमोन जोंफोरखौ फैसा सिखाव होननानै होखारहरदों फैसाखौनो खावाखैमोन ओमफ्राय दा जोंफोरो आमाइलाहानि न'आव थायो बिसोरबो जोंफोरखौ उनथारा आला आथानि खालायसोयो दा आइया लोमजादों मुलि गरसेबो लाबोना होफैयाखै दानि आङो आमाइनियाव 10 थाखा बिबाय मुलि लाबोनो होननानै गैया हरासै आङो आइखौ बेफोरबायदि खस्थ'आव नायबाय थानो हाया बेनिखायनो आङो फार्मासियाव मुलि बाखिनायनो थांनो नागिरदों आइया जुदि माबा मोनसे जानांगौ आंहा मा जागोन जेबो जाया नोंसाया गाबनाङा सिरि थाथ'नाय नालायमोन बेखौ लाखि फैसा औ लायमोन
नोङो बे फैसाजों नोंसा आइनो मुलि लाबो आरो एसे ORSफोर लाबोना होफै। थेंक इउ फोजोंसार, थेंक इउ। नोङो दिनै नङामोनब्ला आं अबाव फैसा मोनगौमोन। नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबायलै। मानि थेंक इउ? लोगोखौनो सोरबा थेंक इउ बुंलायो नामा? लोगोआ जुदि लोगोखौ हेल्प खालामा सोर खालायबावनो? नंगौ दे। ओमफ्राय नोंहालाय अबाव थांनो नागिरदों? आङो बिबारि लाइनाव थांना फैनि र'। दे थां, आंखौ लोगो मोनदों होनना बुंबानो जाबाय। दे जागोन दे। दे होनबा थांसै आङो। आरो मुलिया लांनानै टाइम बाय टाइम दौबानो जाबाय आइनो दे। जागोन दे। मा एसेबां मोजां फोजोंसारा? फोजोंसारखौ जाय सिख्लाया मोनगोन ना बेसेबा भाग्य गोनां जाखागोन। मानो एसेबां मोजां बियो? मानो एसेबां अनसुला?